खुलुमबाय नोंथांमोना आंनि गोदान चेनेल मिस्टार धनजिब ब्लग्स यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगो आरो लोगोसे बडलेण्ड टाइगार यूट्यूब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनांगो। मिस्टार धनजिब ब्लग्स यूट्यूब चेनेलनि लिंकखौ आङो डिस्क्रिप्शनाव होदों। नोंथांमोना बेयाव थांनानै क्लिक खालामनानै साबस्क्राइब खालामनांगो, आंखौ मदद खालामनांगो। आंबो बर', नोंथांमोनाबो बर', जों गासैबो बर'आनो बर'खौ हेल्प खालामनांगोन। होमबासो आं जौगालांनाय माने नोंथांमोनाबो जौगालांनाय, नोंथांमोना जौगालांनाय माने हारिया जौगालांनाय। आच्छा रायजो राजा नोंथांमोनाथ' मैया मिथिखाबाय एबसुआ क'क्राझाराव अफिसनि जि पोस्टार बेनार लिरनायफोरखौ लामानि जा अफिसनि जा ब्लेक कालारजों खोमोरगासिनो दं। बे ब्लेक कालारजों खोमोरनायखौ नोंथांमोननि नोजोराव नोंथांमोना मा सानो? मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों? एबसुआ जि क'क्राझाराव मिया पोस्टारफोरखौ खोमोरजोब्बाय एसामिस आरो इंलिसजों लिरनायखौ, बेनि सायाव नोंथांमोना माबाफोर कमेन्ट होनो गोनां दङ नामा? नोंथांमोना कमेन्टसआव बुंनो हागोन ओरैया मोजां जादों, ओरैया गाज्रि जादों। बेखौ आं रायजो राजानिफ्राय मिन्थिना लानो लुबैदों। एक्चुअलि गोदोनिफ्रायनो एबसुआ बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दं, जोंबो नुबोगासिनो दङ। गोबां खेथ्रआव एबसुआ जोंनि हारिनि रैखा खालामदों। एबसु नङाबा दिनैसिम जोंनि बर' हारिया धंस जासिगौमोन खोमा। बाथ्राया जाहैबाय मा, जों बर' हारियानो बर'नि राव हारिमु गासैखौबो फोथांना लाखिनांगोन। बर' रावखौ जों न'आव रायज्लायनांगोन, बे गुवाहाटीयावनो था, दिल्लीयावनो था, आमेरिकायावनो था, लण्डनाव था, गावनि गथ' गथायखौ फार्स्ट बिमा राव सोलोंनांगौ, गावनि हारिखौ मोजां मोननो सोलोंनांगौ, गावनि रावखौ मोजां मोननो सोलोंनांगौ। अकल क'क्राझार नङा, बे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जानांगौ। मोनफ्रोमबो जेराव बर' दोङो बेफोर डिस्ट्रिक्टआव जानांगौ। जोंनि बड'लेण्डआव जोंनि पावारखौ दिन्थिनो हानांगोन, अब्लासो आसामाव बियो एफेक्ट खोलैनो हागोन। थारमाने होमबासो किसु बुस्थुफोरखौ जोङो आदाय खालामनानै लानो हागोन। थारमाने किसुमान जायैफोरखौ जों बड'लेण्डआव खालामनानै आसामनिफ्राय आदाय खालामना लानो हायो। थारमाने बेनिखायनो जोङो खायसे बुस्थुफोरखौ आसामाव मावनांगौ। रायजो राजा नोंथांमोन, जों बर'आ बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनांगौ आरो जायफोरा उसुबिदा, जेरै दिल्लीयाव थायोब्ला, गुवाहाटीयाव थायोब्ला, बबेबा जुदि सिटियाव थायोब्ला बेयाव बर' बिजोंनि फरायसालि गैया, बेयाव जों इंलिस एबा एसामिस मिडियाम फरायनायखौ जों जेबो मोननो नाङा, जेबो मोना। बाथ्राया जाबाय बेनो, फार्स्ट जोङो बिमा राव सोलोंनांगोन। जेरावनोखि थाया मानो, बुहुमनि जायखिजाया ओनसोलाव थाया मानो, बर'आ सानफ्रोमबो बर' राव सोलोंग्रोनांगोन। न'आव जोंनि गोबां बर' फिसाफोरा दिनैसिम बर' रावखौ बावगारलांजोब्बाय, गावनि हारिखौ मोजां मोना, गावनि हारिखौ अनसायनो रोङा। दिनै उदाहरन स्वरुपै गुवाहाटीयाव थानाय बर'फोरनि अबस्थाखौ नाय, बर' रोङा, बर' दख'ना गाना, ओरैबायदि गाज्रि अबस्था, गावखौ बर' होनना सिनायथि लानो बायो। बेफोरबायदि जानो नाङा। फार्स्ट जों बर', जों चाइनानि बायदि जानांगोन। चाइनाया फार्स्ट गावसोर चाइना, बिसोर जेरावनोखि थाङा मानो चाइना रावखौनो रायो। आरो भारतनि प्रधान मन्त्रीखौ लोगो हमनो फैयोबा चाइनानि राष्ट्रपतियानो जा, प्रधान मन्त्रियानो जा, गावसोरनि चाइना रावजोंनो बुंबाय थायो। नुदों? आमेरिकायाव थां, रासियायाव थां, जेराव थां, नेपालाव थां, गावसोरनि चाइना रावखौ बुंग्रायो चाइनानि मानसिफ्रा। चाइनानि रावजोंनो प्रधान मन्त्रीजों रायज्लायो। खिन्थु जोंनिया बिदि नङा। जोंनिया जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला गैला, बे बावहरबाय, बर' रावखौनो बावहरबाय, बर'नि दख'ना बावहरबाय, धोरोम आसार खान्थि गासैखौबो बावहरजोब्बाय। बेफोरबायदि जानाङा। जोङो बर'आ बर'खौनो सोलोंनांगौ, बर' मिडियाम